खुलुमबाय आं बे समाव मोनसे सुंद' आपडेट लानानै फैलायबाय ससियेल मिडियायाव गोसारबाय थानाय बिपिएफ आरो इउपिपिएल खौसे जानाय बाथ्राया दासिमबो मोगथां महर मोनाखै। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा दासिमबो इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननै राजनैतिक हान्जाखौ जुथुमनानै एबा जथायनानै दासिमबो सावरायलायनायखौ जोङो बे समाव नुनो मोननाय जायाखै। दा बेखौ लानानैनो प्रहलाद ब्रह्म बिथाङा दिनै खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाग्रो, बेनि उनाव नोंथांमोना गाव गावनि कमेन्टफोरखौ होलायब्लानो जाबाय। गोबां रोखोम दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो जोंनि रिजनेल पार्टिफोरखौ खौसे जानांगौ, इउपिपिएल बिपिएफ लोगो जानानै इलेक्सन गेलेनांगौ होननाय मोनसे नुबाय थादों जोङो। आरो बायदिसिना बिदिनो बुंलायनाय, सोरबा बुंदों माने हाग्रामा सारा डिपुटि चिफ जानांगौ, मालाबा बुंबाय थायो हाग्रामा स्टेट पलिटिक्सआव थांनांगौ। दा बेफोरबायदि अनेकथा माने बाथ्राफ्रा फैबाय थादों। दा बेफोर माने दासिमबो मोगथां महराव फैयाखै। जों खोनाबाय थादों सावरायलायदों मादों होननाय। दा बेसेबांसिम साक्सेस खालामनो हायो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोननि आखायाव थाहैगोन। दा जिखिनि हक दिनै जोंहा बिपिएफआ गाव हारसिंनो बे गोहो गोराखा। जोङो थांनाय एमपि इलेक्सनाव जेनदोंब्लाबो जों अलरेडि 25टा समस्थियाव देरहाना दंखायो। अलरेडि जोंना सरकारानो सोलिना दंखायो दा बुंजायो आरो माने। दा इलेक्सन फैब्लानो रायजो राजाफ्रा जोंनो भट होगोन, देरहाहोगोन। बिटिसिआव 2025आव हाग्रामा महिलारि दैदेननायाव सरकार दागोन, बे रोखाखा। दा बेखौ नुनानैनो माखासे राजनितिक दलफ्रा दिनै बिपिएफजों लोगो नांनानै दिनै माने सासनाव थाफानो दिनै सेस्था खालामदों। ओरै नङा ओरैहाय दिनै बेखौ नुनो मोन्दों। दिनै कंग्रेसनिफ्रायबो प्रप'जाल फैदों, जिएसपिनिफ्राय प्रप'जाल फैदों, अना बर'निफ्राय प्रप'जाल फैदों, बिजेपिनिफ्रायबो प्रप'जाला फैदों। दा बिनि सायाव जों बिजिरनानै नायगोन। दिनै खालामथावथाव जुदि परिबेस जायोबा खालामगोन। आरो हारसिङै जोंहा सक्तिशालिखा। दा जोंहा लाफानांगौखौनो दरखारबो गैया। दिनै प्रमद बर'आ नुदों भबिसतखौ, दिनै खोमसि जाबाय, बिथांमोनहाथ' जिर' आउट जानो हासिगौ। गतिके दिनै प्रमदनि बर'नि जे लामा, मोननैबो लामाया बेना खोमसि जानानै दङ। बेराफारसे थांगोन, दिनै नेसनेल पार्टिजों लोगो जानानै सरकार जादों, सागराव आगान हैबाय, गोलेरा मन'नो थांगासिनो दं बेखौ। दिनै आरो नुबाय बेराफारसे बिटिआर सुक्तिखौ बिथाङा मोनसेबो मावफुंनो हायाखिसै। दिनै बर' रायजो राजाफोरजों दिनै बिथाङा दुसि जासिगोन। ओंखायनो दिनै अर फारसे आगान होगासिनो दङ। गतिके बिथाङा नुबाय दिनै अरजों बारसोमलांनो ना खामथार जानो, ना दैयाव बारजुमनानै गोलेरजों मन' जानो। दा गतिके बिथाङा सानदों खोमा बे हाग्रामा महिला दैदेननाय बिपिएफनि माने पार्टिजोंनो नांगाल मुथियाव हमफानानै बोरैबा जों मोनसे स्लिम लामाजों थांनो हायो नामा। जाय मानसिया माने एक्सपिरियेन्स गोनां, गोरों गोरा, रायजोफ्रा जायखौ लुबैयो बेजोंनो साया लानानै गावनि बिपदखौ दिनै मुक्त खालामसै नामा। हयथ' बिथाङा ब्लुप्रिन्ट खालामदों खोमा। दा बेफोरबादि हयथ' गावनि खुगाजों ओंखाराखै, सोरखौबा बुंनो थिनदों। दा बेफोरबादि मोनसे गेमखौ बिथाङा गेलेदों, जों बेखौ बुंनो हायो आरोखि। दाथ' अलरेडि बायनायानो फर्मेलि डाइभर्स जाबाय। दा डाइभर्स पेपाराव सहि होलायनो बाखि दं बिथांमोनहा। दा पार्टि हिसाबै खुनु गोरोबलायनाय गैला। जों बेखौ नुबाय थादों। रेवरेवा नार्जिहारिनि जेनाखि भाषणफोर, बिस्वजित दैमारिनि जे भाषणफोर, प्रभात बसुमतारी, राजिब बांगाल बिथांमोननि जे भाषण, बिथांमोना दा सरकाराव थानानै सरकाराव थानाय पार्टियानो नांलायलायगासिनो दं। जों बुङोब्ला बिथांमोना अपजिसन पार्टि नालाय बुंखागोन, आरिगोन, बिदि बुङोमोन। दा सरकाराव थानाय मानसिया सरकारखौ दुसिलायदों। देट मिन्स बे सरकारा फैलार, प्रमद बर'आ दिनै फैलार जाबाय। बे दिनै रोखा ओंखारबाय। रायजो राजाफ्रा बुजिनो बाखि गैला। बेनो फोरमान होदों आरो प्रमद बर'नि दुरबलथा, बे मावनो हायाखिसै। दिनै एनडिबिफ्रा जेलनिफ्राय गवाखिसै, बिथांमोननि केसा उइद्र' जायाखिसै, स्कुल प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन बे जायाखिसै, कलेज प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन जायाखिसै, एनडिबिफोरखौ रिहेबिलेट खालामनांगौमोन बे जायाखिसै, मार्टियार्स फेमिलिफोरनो दिनैहाय एक्सग्रेसिया फैसा होनांगौमोन बेखौ मोनफुंनो हायाखिसै, सिमा बारायनाया दिनैसिमबो जाफुङाखिसै, दिनै पावारा थांफिनजोब्बाय। दिनै बेफोरखौ नुनानै दिनै रायजो राजाफ्रा थांनाय जे एमपि इलेक्सन, बेवहाय जुदि इउपिपिएलआ हारसिङै गेलेनायमोनबा 2 लाखबो भट मोनामोन। दा बिथांमोना बेखौ बुजिनानैनो दिनै बिजेपिआबो बिथांमोननि दुरबलताखौ नुनानैनो बे दुरबल पार्टिजों थानानै जेबो लाब जानाय नंला, बेखौ साननानै दिनै बिसेट खालामदों आरो डाइभर्स होदों। दा सक्तिशालिसिम पार्टि होनोबा बिपिएफआनो 2025आव नोंथांमोना नुगोन हाग्रामा महिलारिया चिफ जानो थांगासिनो दं। हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआवनो सरकारा जागोन। 2026आव जोङो 15टा एमएलए देरहा होनानै बिटिसिआव 7 केबिनेट मन्त्रि लानानै बिटिसिखौ जों मर पावार खालामगोन। बिटिसिआव थानाय रायजो राजाफोरनो हा हुनिफ्राय आराम्भ खालामनानै सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनाय, इन्डास्ट्रि गायसननाय, दिनै माखासे जेनाखि इनस्टिटिउसनफोर नांगौ बेखौ बानायनाय, आरो जोंनि रायजो राजाफोरनि दुख सुख, आइजोफोरखौ दिनै एम्पावारमेन्ट खालामनाय, बे खामानिखौ जों सानसेनो सानसे दिनै मावफुंलांजोबगोन। बेखौ दिनै रायजो राजाफोरनि जिथु प्रतिश्रुति जों थांनाय एमपि इलेक्सनाव, दा बेबादिनो जों मावनानै रायजो राजाफोरखौ गोजोन होगोन।